Wah, lain jalan खोन्थादों खुलुमबाय नोंथांखौ गोजोन फुंबिलि बयखौबो दायो जोङो ABSU कनफारेन्सआव बेरायनो फैदों नैबेनो मेन गेटआ दाहाय जोङो मेन गेटजों हाबलांबाय दोङो आरो हाबलांसिगोन आरो थांदों आरो नै बिराद मानसि फैदों सयथिबो सिख्लाफोराथ' आयु साफा साफा दंथारोसै जि साफा साफा सिख्ला फैदों गोसोफोरासो बोरैबा जालायलाङो आरो नै उपेन्द्र ब्रह्मनि गेटनि मोखाङाव जों हाबबोबाय गेटजों नै भलुन्टियार्सफोराबो साफा साफा दंथारसै फाग्ला जालांजोबोलै बे नै ओइथिंना ओइथिं थांजाया आरो माने बिसोर होथेयो थांनो नागिरबाथाय जों थांनो नागिरदोंमोन नै मास्क खुलिनो लायलांदोलै गोसोम मास्क लादों जोंना सासे लोगोआ मास्क खुलिनो नै लाइन जा नै बेयो जाबाय मा होनो मिटिं हल बेयाव मिटिं हला बेनो आरो बिराद गिदिर बानायदों बिराद मोजाङैनो बानायदों बिराद मोजाङै साजायजोबदों नोंथांमोननो गासिखौबो खोन्थाजोबनो हानाय नङा गुसुं भिडिअ आरो सम गैयामोन बेरायनो हानायनि थेवब्लाबो दसे गिदिंनानै लादों आरो नै बहुत मानसि फैदों बा बुंनो नाङा आरो हेमन्त बिश्व शर्मा लेक्सार मारिगासिनो बेयाव दा नै बरिया नांदों फैनानै गोबाव सम थानो गोसोमोन नाथाय मा जानो मोननाय नङा नै जों मार्केटजों बेरायबाय दा बिराद मोजां मोनदों बेरायनानै मार्केटजों बेरायबाय आरो बिना टिकेट वाला मार्केटजोंसो बेरायनांदों टिकेट वालाया बन्द जाना दंथ'यो आरो नै जों दा बेरायगासिनो नै आंनियाव सासे लोगोखौ मोनफैबावबाय नै जोंना बिथाङानो सुनिल दैमारि बिथांखौ लोगो मोनदों बिथांजों दान्दिसे बेरायदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो शेयार खालामनोथ' दाबावथार साबस्क्राइब खालामथार लोगोफोर